खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ। थांनाय मोनायाव फेसबुक इन्स्टाग्रामा बुहुमावनो माखासे घन्टानि थाखाय बन्द जादोंमोन। फेसबुक इन्स्टाग्रामा बन्द जानायाव मिटानि सिइअ मार्क जुकारबार्गआ खमैबो $3 बिलियन सानसेनि गेजेरावनो खहा जायो। सानसेनि गेजेरावनो $3 बिलियन खहा जादोंब्लाबो मार्क जुकारबार्गआ बुहुमनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुंनि गेजेराव 4थि पजिशनावनो दं। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव दाखायथिनि लुथिनाय जाथाय। साबा दाखायथिनि हानजाया न'आव हारसिङै थानाय आइजोखौ आखाइ आथिं मेगन खानानै लुथिदों। न'खरनि सुबुंफोरा फुजायाव थांनायनि खाबु लानानै लुथिदों। दाखायथिफोरा न'आव हारसिङै थालांनाय बिलाइमिथि मुंनि आइजोखौ दाखायथिनि हानजाया बुग्लिना आखाइ आथिं मेगन खानानै लुथियो। दाखायथिनि हानजाया दाखायथिनि बुग्लिनायाव जखम जानाय बिलाइमिथि मुंनि आइजोखौ मुसलपुर सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। बे जाथायनि सायाव मुसलपुर पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। जों बयबो मिथिगौ भारतजों लोगोसे नेपाल हादरावबो बर'फोर दं, जाय हारिखौ मेचे होननानै बुंनाय जायो। नेपाल हादराव बयनिख्रुइबो गोग्गाथाव बाथ्राया बेनोदि नेपाल हादरनि हल्दीबारि हालामाव गेजेर फरायसालि मेचे एबा बर' बिजोंनि फरायसालि दं। मेचे एबा बर' बिजोंनि फरायसालि दंब्लाबो 70% रावासो मेचे एबा बर' रावजों गोरोबनायखौ नुनो मोनो। मख'नो गोनांदि नेपाल हादराव मेचे बिजोंनि 1 थाखोनिफ्राय 6 थाखोसिम फरायहोगासिनो दङ। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बाख्नायथाव हाबा। बेरामिफोरनि सायाव गेदेर अनसायनाय। गोब्राब बेरामजों भुगिनांनाय बेरामिफोरनो अनसुंथाइ अनसायनाय होनानै थैनो गोनां मानसिफोरखौ गोदान जिउ होफिनदों बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। 64 नं पुरनि फेरगाव दलसुबानि दिजु बर', 2 नं पुरनि फेरगावनि कृष्णा राभा आरो पुरबाहु हाबिनि गामिनि गोब्राबै बेरामाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ राङारि मदद, सिबिथाइ आरो अनसायनानै हेफाजाब खालामनानै थांना थानाय खाबुखौ होफिनना गोदान जिउ होनाया थारैनो बाख्नायथाव। क'क्राझाराव एबसुनि धरना। क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटाल लोगोसे क'क्राझार सावस्रि फरायसालिमा आरो फाहामसालियाव आबुं पस्टमर्टेमनि राहा लोगोसे गाहाम फाहामथायनि राहा गैयैखौ लानानै बेयाव थाबैनो आबुं पस्टमर्टेमनि राहा लोगोसे गाहाम फाहामथायनि राहा थिसननांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुनि 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि। क'क्राझार गभर्नमेन्ट एच.एस. आरो एम.पि. स्कुल गेलेग्रा फोथाराव फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम गासै 2 घन्टा बे सोमावसारनायाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद, जिल्ला हारिमु आफाद, जिल्ला ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।